खुलुमबाय नोंथांमोना गासैबो मिथिखाजोबबाय दा नोंथांमोना मालाबा नुफेरदोंना खोनाफेरदोंना बर' सेंग्राया गुवाहाटी टाउनाव बा गामिफोराव गुबुन हारिनि सिख्ला मोजां मोननानै गुबुन हारिनि सिख्लाखौ बुथारनानै जेलाव थांदों आरो गुबुन हारिनि सिख्लाया बर' सेंग्राखौ गोसो थोनानै मोजां मोननानै हारसिं थैदोंनो नोंथांमोना बेफोरबायदि काहानि नुफेरदोंना नुफेराखै जानो हागौ बर' सेंग्रानि थाखाय थैनाय काहानि नुफेराखै जानो हागौ आरो बर' सेंग्रायाबो गुबुन हारिनि सिख्लाखौ बुथारनानै जेलाव थांनाय काहानि नुफेराखैबो जानो हागौ नाथाय जोंनि बर' समाजाव गुवाहाटी टाउनाव बोसोराव सासे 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 हिसाब खालामनाय मोनब्ला दिनैसिम बेसेबांबा जाबाय थांनाय बोसोरावबो गुवाहाटी टाउनाव हरनि 3टा 4टा समाव कारजों एक्सिडेन्ट जानानै सासे सिख्ला गुबुन हारिनि सेंग्रा जायगायावनो थैखादों आरो बे बोसोरावबो नोंथांमोना नुनो मोनबाय दा आङो गाज्रिबो बुङा मोजांबो बुङा नाथाय आङो जोंनि बर' सिख्लाफोरा गुवाहाटी टाउनाव नखर सालायनो थाखाय फैसा खामायनो थांनानै सोर माबायदि जाहैयो आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा गामिनिफ्रायनो गुवाहाटीयाव थांनानै दिनैनि दिनाव गरम बोथोर दारागाव सकियाव पार्टी जानो फैयो दुगैनो फैयो बाट बिसोरो गुवाहाटीयाव थांदोसो जेबो साख्रिबो मावा सोरबा सोरबा दारागाव सकियाव पार्टी जानो फैयो दुगैनो फैयो माबायदि मानसिफोरजों फैयो मिथिबायना बेनिफ्राय दारागाव सकिखौनो गवा बायदि मोननोसै ड्रेसफोरा गुसुं गुसुं खान्दा खान्दा नोंथांमोननो आं खोन्थागासिनो दङ भिडिअखौ जोबजासिम खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा खोनासं जोंनि बर' समाजनि गोबां उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोर गुवाहाटी टाउनाव खामानि मावनो थाङो नखर सालायनो थाखाय फैसा खामायनो थाखाय जों गोबां लोगो मोनो रेस्टुरेन्टआव गोबां जायगायावनो फैसा खामायो जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय गुवाहाटी टाउना जायखिजाया गुवाहाटील' टाउन नङा जायखिजाया टाउनाव फैसा खामायनो जोबोर गोरलै आरो टाउनाव गाज्लिनानै गोलैनोबो बारा सम नांगौ नामा टाउनाव नोङो फैसा खामायनानै धोनि जानो थाखाय आरो न'खराव नोङो बिल्डिं लुफायनोबो बारा सम नाङा नोङो गाज्रि लामाथिं थाङोब्ला आरो नोङो गाज्रि लामाथिं थाङा नों खामानि मावगोन न'खर सालायगोन नाथाय जोबोर खस्थ सानफ्रोमबो खामानि मावनो गोनां जायो सानफ्रोमबो मावनानैसो नों न'खर सालायनो हायो बेसेबां रां मोनो बुरजा रां मोना ताना माना सानफ्रोमबो खामानि मावनानै नोङो न'खरखिनिखौ सालायनो हायो आरो गावखौ दैदेननो हायो गाज्रि लामाथिं थाङाब्ला नाथाय गाज्रि लामाथिं थाङोब्ला टाउनाव फैसा खामायनो जेबो सम नाङा टाउनाव ओरैबायदि मानसि लोगो मोनो ओरैबायदि गाज्रि गाज्रि मानसि लोगो मोनो नोंनि महराव नोंनि सेहेरायाव नोंनो आङो बिल्डिं लुना होगोन नोंनो आं फ्लेट बायना होगोन नोंखौ आं फ्लेटआव दोनगोन नों आंजोंल' थाबाय था नोंखौ कन्टिनिउ बेरायनो लांगोन इउज खालामबाय थागोन नोंखौ बेरायनो लांगोन जेराव थाङो बेवहायनो लांखागोन नोंखौ बेरायहोगोन जाहोगोन लोंहोगोन मबाइल अभाब गैया थाखा फैसा अभाब गैया नोङो टाउनाव बेफोरबायदिबो गोबां खामानि मोनो अभाब गैया टाउनाव बेनिखायनो आं बुंदों टाउनाव फैसा खामायनो जोबोर गोरलैबो आरो गोब्राबबो मानो होनोब्ला टाउनसो नों सानसे खामायाब्लानो नों खामानि मावाब्लानो गाबोन माखो जागोन सबनिया माखो जागोन नाथाय बेवहाय आरो थाखा फैसा खामायनोबो जोबोर गोरलै धोनि जानोबो जोबोर गोरलै नाथाय गाज्लिना गोलैनोबो बारा सम नाङा टाउनाव आं बेखौनो बुंदों नाथाय आं गाज्रि बुङाखै गोबां जोंनि बर' गथ'फोर गोबां खस्थ' खालामनानै गुवाहाटी टाउनफोर बायदियाव थांनानै न'खर सालायगासिनो दङ जागासिनो दङ ताना माना 15,000 8,000 10,000 मोनो रेस्टुरेन्टफोराव थानानै सोरबा मलाव थानानै सोरबा सिकिउरिटि मावनानै बेफोरबायदिबो खस्थ' मस्थ' गाज्रि खामानि मावालासिनो न'खर सालायनायबो जोङो गोबां मानसि लोगो मोनो टाउनाव दा बेनो
जोंनिया बुजि मोनियाव जोङो बुंनानैबो जेबो जाया, बुजि मोना, नंगौना नङा? दिनै बुजि मोननायमोनब्ला दिनै बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि मालाबाबो जानाय नङामोन। दिनै बर'खौनो फोथायनाया संसार जानायाव, बर'जों बर'नो दिनै मा जागासिनो दङ? हाबा खालामो, संसार जायो, गथ' गथाय खांखांबाय, सानै जाबाय, सोरबाया हिनजावखौ बरिं मोनबाय, गुबुन सिख्ला नागिरो, गुबुन सिख्लाजों लाइन मारियो, गुबुन सिख्लाजों थायो। दिनै बर'आवनो, बर'जों बर'नो संसार जानायाव जेसेबां प्रब्लेम, सोरबा हौवाया गारदोनो, गथ' सानैदोनो बिराद खस्थ'यै जादो, गुबुन सिख्ला लाना लाइन मारिदो, बर'जोंनो बर' बेफोरबायदि। आरो बर' सिख्लाया गुबुन हारिजों संसार जागोन, गुबुन हारिखौ फोथायनो हागोन, बेथ' आंनि थाखाय सानथावनायानो नङा। आंनि थाखाय माने मोजां मोनथावना, मोजां लोगो हिसाबैबो लाथावना आंनि थाखायथ' बेबो नङा। बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ ओरैनो लाथावना आंनि थाखाय बेबो नङा, आंनि साननाय बायदिब्ला। मानो होनब्ला बर'जों बर'नो संसार जानायनि उनाव गारलायलायो, गथ' गथाय खांनायनि उनाव गुबुन सिख्ला लाइन मारियो, आरो गुबुन हारिनि सेंग्रा माबायदि फोथायनो हागोन? साननानै नायोब्ला नोंथांमोना दा नुगासिनो दङ। बेनिखायनो आं सानो मामाया टाउननि सोमोन्दै मोजाङैनो मिथिगौ, बेनिखायनो गावसोरनि हारिखौ सोरबा लाइन मारियोब्ला, हटेलाव मोनोब्ला, हिनजाव थाखानानै गथ' गथाय थाखानानै गारोब्ला, सोरखौबा लाबोयोब्ला, हिनजाव गथ' गथाय थाखानानै जेलाव हरगोन। मामाया मोजाङैनो मिथिगौ जानो हागौ टाउननि काहानिखौ, बेनिखायनो दिनै बेफोरबायदि लागु खालामदों गावसोरनि हारिनि थाखाय। ओरैबायदि डेन्जार लागु खालामदो गावसोरनि हारिनि थाखाय। दा जियानो जा, नोंथांमोना मा सानो? आं जेबो बुङा, सोर बबाव मा जायो मा जाया, रावखौबो गाज्रि बुंनांगौ गैया। दा जों गोबां नुनो मोनबाय, गामिनिफ्राय थाङो, गामिनिफ्राय थांनानै गुवाहाटि टाउनाव, बेनिफ्राय जोंनि दारागाव सकिफोराव फैसिगोन बेरायनो, जानो लोंनो। लोगोआव गुबुन हारिनि मानसिफोर, बिराद गिदिर गिदिर कार, दामि दामि कार, बैसोरनि गारियाव उथिना फैसिगोन। बैसोर मा मावो मिथिला, गुबुन हारिनि मानसिफोर सुकि दारागावआव फैसिगोन, दुगैफैसिगोन, पार्टि जासिगोन, बेनिफ्राय ड्रेसफोरा माने गवा टाइपनि देखायसिगोन आरो गावखौनो। दा जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिबो गोबां दङ। गावबा गावनि जिबन, जों बेखौ जेबो बुंनो थाङा। नाथाय जाय देखायफैदो जोंनि जायगायाव फैनानैबो, बेबो गामिनिफ्राय थांनायसो। नाथाय गुवाहाटियाव थांनाय लोगो लोगो साननैयावनो माने गुवाहाटिखौनो गवा बायदि मोनबाय, थाइलेण्ड बायदि मोनहैबाय बिसोरो गुवाहाटि टाउनखौनो। नाथाय गुवाहाटि टाउनाव हारसा सिख्लाफोराबो स'आव गाज्रि ड्रेस गाननानै बेराया, सिम्पोल सिम्पोल नर्मेल। जाय गुवाहाटियाव थाथारो, टाउनाव थाथारग्रा हारसा सिख्लाफोराबो जानला मोनला खान्दा खुन्दा थांथाब थुंथाब ड्रेस गाना। ओइ गुबुननिफ्राय फैनायफोरासो गुवाहाटियाव जानला मोनला गानफैयो, बिसोरबो गाना, सिम्पोल थायो, फरायो, गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावो। मिथिबाय? अब्ला नोंथांमोना मा सानखो आंनि भिडिअखौ नायनानै? बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।